Hi guys, good afternoon. Asa kalam nोंथांमोना बयबो थिगैनो दं आंबो थिगैनो दङ आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना गाइसमोन गारि सायाव थानानै खोथाया जाहैबाय गिदिर गिदिर क्रिएटरफोरनि सायाव माने बिसोरो गिदिर गिदिर क्रिएटरफ्रा बुङो नालाय आंनि भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम 10 जन 20 जननि लाब रिएक्ट हर बिदि होनो नालाय बिथांमोननो जों बहुत बेबायदि लाब रिएक्ट हरो कमेन्ट रिप्लाय हरो भिडिअ शेयार खालामो माने जोंनि फिसा फिसा क्रिएटरफ्रा बिसिनि खाथियाव सौहैया माने बेनिखायनो जों गावजों गाव फिसा फिसा क्रिएटरफ्रा गावजों गावसो सापर्ट होलायनांगौ बै गिदिर गिदिर क्रिएटरफोरखौ सापर्ट होयोबा जोंहा माने खामानि जाया बिसोरो माने नुवा जोंनि कमेन्ट खालामनाय लाब रिएक्ट हरनाय शेयार खालामनाय बेफोरखौ नुवा माने गिदिर गिदिर क्रिएटरफ्रा बेनिखायनो आं सानो मा जों फिसा फिसा क्रिएटरफ्रा गावजों गाव जमा जालायनानै जों गावजों गावसो एंगेजमेन्टआनो जा लाब रिएक्टआनो जा शेयारानो जा कमेन्टआनो जा जों फिसा फिसा क्रिएटरफोरजोंसो माने सापर्ट होलायनांगौ आरो बे गिदिर गिदिर क्रिएटरफोरखौ जों सापर्ट होयोबा माने जोंहा ओरैनो बेकार जों उनसो जानानै थालांबाय थायो बेनिखायनो जोङो फिसा फिसा क्रिएटरफोरजों जमा जालायनानै सापर्ट खालामलायोबा जोंबो थाब ग्र' जागोन आरो बे आंनि साननाय गाइसमोन बेनोसै